बाय लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे जोबोद मोजां खौरां होनो नागिरदों। बे खौराङानो जाहैबाय जोंहा दाख्लै थांनाय जुननि 30 अक्ट'आवहाय बिटिआर सरकारनि नाजानायावहाय श्रीयुत प्रमद बर' सारनि नाजानायावहाय जोंनि सेरफांगुरि बाजारावनो मोनसे टिकेन्द्रजित डिजिटेल मिनि सिनेमा हल मोनसे लुफुंनाय जादोंमोन गोसोखां सिनेमा हल हिसाबै। दा बे सिनेमा हलावहाय गिबिसिन जोङो नैबे सिनेमा हलखौ लाखिनो थाखाय फोथांना लाखिनो थाखाय मोनसे गिबिसिनावहाय मोनसे सिनेमा दिन्थिनो थाखाय आखायाव लाबाय। बे सिनेमानि मुङानो जाहैबाय जोंनि जोंदाव बड'साजों बिथोन होजानाय दाख्लैसो रायजोफ्रा नायनो होननानै आसा खालामनानै थानाय बेनो जाहैबाय आलायारन। बे आलायारन सिनेमाखौ नोंथांमोनहा जाय नुवाखैमोन, जाय दाख्लै नायनो होननानै हास्थायब्लाबो नुवाखैमोन, बे बिथांमोनहा जोंनि नैबे ओनसोलावनो बा सेरफांगुरि बाजारावनो फैनानै जोंनि नैबे गोदान सिनेमा हल बेखेवनायावहाय नोंथांमोना फैनानै लैहोर फैनानै नायफैनो हासिगोन। जोंहा बेवहाय गोबां केपासिटि दङ। जोङो बेवहाय सिनेमा नायनो थाखाय जोंहा एसि रुमनि केपासिटि दङ। बेवहाय थान्दायैनो नोंथांमोना नायनो मोनगोन आरो बेवहाय माखासे टिकेटनि बेसेनखौ आलादा फाट राननाय जादों। बेनो जाहैबाय जोंहा सिलभारावहाय 60 रां आरो गल्डआवहाय जोंहा 120 आरो डायमन्डआवहाय जोंहा 170 आरो स्पेसियेल दङ जोंहा 150। दा बे मोनब्रै केटेगरियावहाय टिकेटनि बेसेनखौ बाहागो खालामनाय जादों। दा नोंथांमोना गाबोन रबिबार 6 जुलाइनिफ्राय बेखौ जागायबाय। दा नोंथांमोनहा गाबोननि 12 बाजिनिफ्राय मोनसे जोङो सिनेमाखौ श' खालामगोन आरो बेलासिनि 3 बाजिनिफ्राय मोनसे श' खालामगोन। थारमाने सानसेयाव मोननै श' खालामगोन। दा जाय बिथांमोना जोंनि गसाइगावनिफ्राय लानानै ओरै कारिगावनिफ्राय लानानै कुसुगाव ओरै गामि ओनसोलनिफ्राय लानानै जाय बिथांमोना आलायारन सिनेमाखौ नायनो होननानै दासिमबो नुवाखै, बे बिथांमोना जोंनि नैबे साखाथियावनो सेरफांगुरि बाजारावनो फैनानै बे सिनेमा हलावहाय आलायारन सिनेमाखौ आरामसे नुनो हासिगोन आरो। गोजोन्थों।